Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। लोगोफोर दिनैहाय बिनानावजों जों बलामगुरि होननायाव थांनो नागिरदों। नोंथांमोनहाथ' मिथिखागौ जाय खाथि खालानिफोरा नायो बलामगुरिखौ। बेयाव बाजारबो जायो सुक्रुबाराव। ओमफ्राय दिनै आं मोनसे फिसा बुस्थु लायनो नागिरदों। बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांनोसै। नै आंना लोगोआ हेलौ दरा नै मोजां जादों। ओइ माइया जोंना बै फाथोआबो जोंनि इन्दिरा नैबे मोसौआबो जोंनि ओइ सैमायाबो जोंनिथ' आरो जालु नैबे मा जालु सालुसो जालु जालु कालु लादेन नै हाबा जागोन ना नायनानै लाखादो। मानि थाखाय दख'ना मोनो होनबा सासेबाबो सानैबाबो फट' थाङोना फट' नाम्बार जायो। फट'आसो सिथाबजों अबावबा गारि खारो आरो नै थिन बाउन्डारि होननानै थागोन आं फैनानै र' नों बलांगुरिनि मडेल फैनांगौमोन ना आं हाबनो लुगैबाय बे स्कुलाव। रश्मि फाननाय थांगासिनो बल खेला जादों ओंखायनो। दखानाथ' हाथायबाल' खुलिमारो नामाथाय।
नै लोगोफोर फैबाय नांगौखौनो मोनबोआसै खुमब्रा लाबाय दाउ बयलार कच लाबाय गथ'निया नायथाव दंथारो लोगोफोर बिराद मेंबाय अखाबो सिजाबाय नांगौखौनो मोनासै माथो खालामबावनो बिजनियावसो नागिरहैफिननांसिगोन आंथ' फिसा दाम खमनि 2000फोरनिखौसो नांगौमोन ना ओमफ्राय बिराद दामनिसो दंमोन 10,000 11,000 8,000 9,000निसो दंमोन थाबायनानैसो फैनांबाय गारिबो मोनाखै ससेल' मोनदों गारिखौ ससेनिफ्राय नै दा थाबायगासिनो जोङो दा मेंबाय लोगोफोर बाय बिदिब्ला दिनैनि ब्लगा एसेनोसै